फरायसाफोर नोंसोरनि फरिखाया जोब्बाय दा नोंसोरनि आखायाव गोबां सम दङ बे समाव नोंसोरो मा खालामगोन फै जों बेखौ मोनथिनानै लानो गिबियाव दानो नोङो दल'था 1 सेकेन्ड दल'था ओमफ्राय बे सिरिखौहाय निजोमथिखौ गोसोबो थांनाय 1 बोसोराव नोंनि लाइफआ नारा नाथाजों बुंफबनायमोन नोङो फुङाव सिखारो साहा लोङो लेखा लायो स्कुलाव थाङो फैफिनो टिउसन लायो ओमफ्राय गाबोनबो एखे टाइम टेबोलखौ नों फल' खालामबोबाय थादों नों मोनसे मेसिन बायदि जादों नाथाय दिनै बे मेसिना स्ल' जाबाय मानोना नोंनि फरिखा जोब्बाय ओमफ्राय बेजों लोगोसे नोंनि फावथेननि जे खालिफोर दं बेफोरबो राननो हमबाय स' दा नोङो मा खालामगोन फरायसाफोर दिनै आङो बेवहाय जिरायनानै नोंखौ लेक्चार होआ जे फैगोन क्लासआ एबा देरसिन क्लासआ गोरासिन जागोन बिदिनि लेक्चार आं होआ एबा मोनसे गिदिरसिन फरिखानि थाखाय दिनैनो नोङो प्रिपेयार खालामदो नङाला मोजां कलेजाव एडमिशन मोननाय नङा साख्रि मोननाय नङा बेफोरबायदिबो लेक्चार आं होआ नाथाय जे बुस्थुखौ जों बयबो मोनथिगौ नांगौ होननानै नाथाय जोङो ओभारलुक खालामो एबा जों नाजार आन्दाज खालामो बिनि सोमोन्दैसो आं दिनै रायज्लायगोन अब्ला फरायसाफोर जोंनि बे जागोन जोंनि गोलोम बोथोरनि होमवर्क बेफोरो मा बेफोरो फान टु डु जागोन स' नाम्बार 1 मा जों बर्ड जानांगोन बरिं थानो गोसो जानांगोन जोङो स' दानो नोङो नोंनि फनखौ गाहायाव दोन औ दानो ओमफ्रायहाय नोङो लामायावहाय थाबायहै हारसिङै जेखौबो दालांफा सिरि थाबायलांबाय था मोनसे पार्कआव एबा लामायाव एबा नोंनि न'आवनो नोङो बिसिनायाव उन्दुनानै नोंनि सिलिंखौ नायदावहर नोंनि गोसोआव जि माबा साननाय फैबाय थाथों खोनाबायना बे बरिंआ क्रिएटिभिटिनि जायगानो नोंनि जे नोंनि गोसोआव जे साननाय फैगोन बे साननायफोरजों जे मोन्दांथि फैगोन बेखौ नोङो गोसोआव लानो हायोब्ला नोंखौ नोङो बुजिनो हागोन आरो नों माखौ मोजां मोनो नों मोसानाय मोजां मोनो गान खननाय मोजां मोनो ना फरायनाय मोजां मोनो ना गेलेनाय मोजां मोनो नोङो बेफोरावहाय गावखौनो बुजिनो हागोन स' फार्स्टआ जाहैबाय बरिं थानो नोङो सोलोंदो सेकेन्डआ जाहैबाय नोङो दिनैहाय बिमा बिफाजों रायज्लायहैनांगौ दानि जुगाव जोंनि न'खरफोराव रायज्लायनाया खम जाबाय जों खालि ओंखाम जानो बा बेरायहैनो फैसा बिनो बेफोरावल' रायज्लायनाय जायो स' दिनैहाय नोङो थांदो बिसोरनि खाथियाव जिरायहैदो ओमफ्राय नोङो मा सोंनांगौ बिसोरनि एक्सपिरियेन्सखौ सोंनांगौ एबा बिसोरनि लाइफआ माबादिमोन नों बे बुहुमाव फैयैनि सिगां बेफोरबायदि नोङो काहानिफोरखौ बिसोरनाव सोंनांगौ थामथिया जाहैबाय जों मोनसे लिस्ट खालामनांगौ बे लिस्टनि मुङा जाहैबाय डान लिस्ट खालामखानाय लिस्ट जों बयबो खोनाबाय थायोना मेक ए टु डु लिस्ट माने जों मा खालामगोन बिनि लिस्ट खालाम नाथाय दिनै नोङो आं मा खालामखो अलरेडि खालामखो बिनि लिस्ट खालामनांगौ बेयावहाय थागोन नोंनि नों सोरखौबा हेफाजाब होनाय ना सोरनोबा गिफ्ट होनाय अबेबा खेलायावहाय नोङो फार्स्ट मोननाय एबा अबेबा माबायाव माराथनाव बाहागो लानाय बेफोरबायदियानो नोंनि डान लिस्ट बेफोरो नोंनि बे रिजाल्टआवहाय नुनाय नङा नाथाय बे एचिभमेन्टफोरा नोंनि थाखाय डान लिस्ट नों खालामखानाय बियो ओमफ्राय बेफोरो नोंनि थाखाय खामानि होगोन ओमफ्राय फाइनाली नोंनि रिजाल्टखौ नों मोननो थांगासिनो दङ नोंनि रिजाल्ट फैब्ला सोरबाया खुसि जागोन सेलेब्रेट खालामगोन सोरबाया गाबगोन नाथाय गोसोआव लाखि बे गासैबो बे रिजाल्टआ सासे मानसिनि गासै बिथिंनि मोनसे दिन्थिनाय नङा नोङो गोसोआव लाखिनांगौ जे नोङो मोनसे माराथनल' फिनिश खालामबाय नों माराथन खारदोंमोन बे जोब्बाय आरो नोंनि नेक्स्ट स्टेपआ नेक्स्ट माराथना माला जागोन ओमफ्राय अबेजों खारनांगौ बेखौ सोंनायनि थाखाय नैबे टाइम नङा नों बे समावहाय मोनसेल' खोथाखौ गोसोआव लाखिनांगौ जे लाइफआ नोंनि सिगां जोबोर दंबावो ओमफ्राय बे लाइफनि थाखाय नोङो प्रिपेरेसन खालामनानै गावखौनो साबसिन रिइनभेन्ट खालामनानै आफ्रेस फैफिननो हागोन गोदानैहाय नोङो फैनानै बे लाइफआवहाय नोङो खिलिफिननो हागोन बेखौ नोङो गोसोआव लाखिनांगौ